जोबथेसालियाव थानायफोरा माबायदि साजा मोनबावनो हागौ बारा सम गैलिया फोसावजासिगोन 18आवनो। दा बिनि सिगां उदालगुरियावहाय जोंहा मोनसे माखासे सेंग्राफोर UPPLआवहाय जयनिं जादों आरो बिथांमोना मा फोरमायदों नायजोबोबासो नोंथांमोना थारैनो बुजिगोन। जोंनि स्थानीय EM लोगोसे UPPLनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जों दिनै माबायाव UPPL दोलोआव जयेन जाफैबाय। माखासे मिशन माखासे भिजनफोरखौ मोजां मोननानै जेनेबा जोंहा किसुमान माबानि खेत्रआव UPPL दोलोनि किसुमान मावनायफोरखौ जों मोजां मोनदों। जिहेतु माबा मा होनगोन बेखौ बड'फा मिशन बे जाहाथे बड'फा सुपार मिशन सुपार 50 मिशन बेवहाय जोंनि गामिनिनो जेनेबा सासे फंबाय बिथाङाबो सिट मोनदों आरो दाख्लै 2 सप्ताहसो सिगां जेनेबा जोंनिनो UPPL दोलोनि EM डक्टर निरज स्वर्गियारी सार बिथाङा जेनेबा जोंनि गामियाव गोग्लैसोना थानाय मोनसे लामा दंमोन बेहाय जेनेबा बे लामाखौ मोजां खालामना होदों फोसाबना होदों। थ' जों बेफोरबायदि गावनि जायगानि डेभेलपमेन्टखौ नुनानै जों दिनै बिथांनि सायाव एसे फोथायनाय लानानै जों दिनै UPPL दोलोआव जगदान जादों। सिगां मा बिबानाव दंमोन? आङो सिगाङाव गिबियाव फार्स्ट आङो कलागुरु बिष्णुराभा डिग्री कलेजनि GS मोन। बेनिफ्राय आङो BPF दोलोआव BPF माने BSU सेन्ट्रेल कमिटियाव जों फैबाय। बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट कमिटियावबो बिबान लाबाय BSU जानानै। आङो भाइस प्रेसिडेन्ट ओमफ्राय प्रेसिडेन्ट इनचार्जआव आं खैदिनमान दङमोन। बिनि उनाव आं जोबनायाव दायो अर्गेनाइजिं सेक्रेटारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउथ BPFआव दङमोन। दिनै साबैसे जयेन जादों? जों दिनै सानै। औ माबे समस्ति गोलैयो? जोंना रौता 40 नं रौता समस्ति। मा मिजिंथिगोन जिहेतु नोंथांमोना UPPL दोलोआव जयेन जायो लाइमोन हिसाबै मा मिजिंथिगोन? बेखायनोथ' आं दहायनो बुंबाय जेनेबा UPPLनि मिशन आरो भिजनखौ मोजां मोननानै जों दिनै अपोजिसनाव थायालासिनो जों दिनै सरकारजों लोगोसे खामानि मावनो होननानै फैदों। बेखिनियानो। फैनो गोनां दंबावो नामा जयेन जानो गोनां माने बेफोरखौ जों बारा माबा लाथ'वाखै दायो। मोनसे समाव आंनिनो फरायसामोन, दायो आं राजनितियाव हाबबाय आरो बिथांमोनाबो मोनसे समाव मोनसे राजनिति BPFआव दंमोन। दिनै गोजोननाय मोनदों जे UPPL हान्जाखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै UPPL हान्जायाव जयेन जाबाय। आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो आरो बिथांमोनखौ बरायना लायो आरो आं आसा खालामो फैबाय थानाय समाव बेबायदि डायनेमिक यंग लिडार माने जाखांफुनाय सेंग्रा बे सेंग्राफोरा फैनानै UPPL हान्जाखौ गोजौआव माने जौगासार होनाय आरो जोंनि BTR ओनसोलखौ जौगासार होनायाव बिथांमोननि साननाय हनाया गोबां जोंनाव हेफाजाब होगोन आरो मदद होगोन आंहा मिजिंथिनाय दङ आरो बिथांमोननि जि साननाय हनाय बे साननाय हनायजों फैबाय थानाय समाव जोंनि रौता ओनसोलखौ आरोबाव जौगासारना होनायाव आरो निस्सय हेफाजाब होगोन आं बेखौ मिजिंथियो। गतिके नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं दिनै बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायना लायो। थेंक इउ। थारैनो डक्टर निलुत स्वर्गियारी बिथां सारनि दैदेननायाव नोंथांमोना नुनो मोनबाय। बिथांमोना मा कमेन्ट होनो सानो होनो हागोन। आरो लोगोसे मोनसे खोथाया जाहैबाय सेन्ट्रेल जेलाव थानाय मेनलि माखासे एक्स NDPफोरा बा दा NDPनि थाखायनो जाय हमदागोन जाय बायजोआव दं बिसोरथ' एक्स जाबाय। दा जायफोर सिङाव दङ बिथांमोननि साजा फोसावगोनखौ नोंथांमोनहा मा जागोन सानो? जिउ जोबजासे ना फासि? आरो इलेक्सननि सिगांसो MP बिसायख'थिनि सिगां प्रमद बर' सारा बुंदोंमोन थाबैनो सावरायगोन इलेक्सन जोब्बानो। दिनै सरकारबो दाफिनबाय। बिनि बेलायावबो नोंथांमोना मा सानो कमेन्ट होनो हागोन। बेखिनिखौनो फोरमायबाय। लाभ इउ अल।